जोंनि एबसुनि लेभेलनिफ्राय तदन्त खालामदों। दिपेन बर' सारनि सायाव जाय भाइराल खालामग्रोदों बियो जेलबो जानांनो हागौ बा एक्सन लानाय जागोन बायदि। दा बिनि सायावनो मा बुंथिदों जोंहा मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा मैया गोबां भाइराल जादों मोनसे भइस कल मैखोमजों आरो दिपेन बर' सारजों रायज्लायनाय। बिनि सायाव गोख्रोङै साबधान होदों मानगोनां दिपेन बर' सारा खोनासंलांदो। खोथाखौ लानानै आङो एसेबो माने गोसोआव बेबायदि आंनियाव साननाय फैयाखै। बबे समाव मानो बुंदोंमोन आं बेखौबो गोसोखांफिननो हायाखै आरो बे कल रेकर्डआ माने बेसेबां रियेलिटि दङ बे एडिटेड ना मा बेखौबो बिजिरनानै नायनांगोन। बिनि सायाव आङो जोंनि एबसुनि लेभेलनिफ्राय तदन्त खालामदों। दा जाय बिथांमोना बेखौ भाइरेल खालामदों, जाय बिथांमोना बे रेकर्डखौ दामदों, बिथांमोननि सायाव निस्सय बिनि सायाव तदन्त जागोन आरो मा उद्देश्य लानानै मा थांखि लानानै बिथांमोना खालामदों बिनि सायावबो नोजोर बोनांगोन। बबेबा टाइमाव बेबायदि माखासे खोथाफोर थासारिफोर फैयो जातिनि सार्थआव, इउनिटिनि सार्थआव मालाबा दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ जोङो खौसे खालामनाय, हारिखौ जोङो बजबनाय आरो राइटखौ राइट रंखौ रं जोङो बुंनायनि थाखाय हाबा मावबोनांगोन। दा बेखायनो बियो गोजाम अडिअ' जानांगौ, खिन्थु बेयाव माखासे एडिटेड फ्रेक्सन दङ आरो दिनै माने कम्पिउटार बा नोङो माने मा दिनै एआइनि आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्स डिजिटेलनि जुगाव गोबां बेबायदि एडिटेड जायो। आंहा रावनिबो सायाव बेबायदि आक्षेप बा गाज्रि मोननाय गैया आरो बे दिनैनि तारिखाव जेबो रिलेभेन्सि गैया। आरो स्पस्ट बाथ्राखौ जुदि बुंनांगौब्ला बर'नि मोननै रिजनेल राजखान्थि हान्जा UPPL आरो BPF खौ ज' खालामनानै बा मोनसे बुजाबुजिनि आधाराव बर'नि जातीय सत्ता, अस्तित्व, थामोन्था रैखाथि, माहारिबादखौ लानानै आवगायलांनांगौनि थाखाय जोङो ग्रेटार इन्टारेस्टआव आपिल होदों आरो बिनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथां, खाम्फा बरगयारि बिथां, रबिराम नार्जारि बिथांजों आङो अक्ट'बर दाननि फार्स्ट उइकआव आङो जिरायदों, सावरायदों, खोब गोथौयै सावरायदों। प्रमद बर' बिथांजोंबो सावरायदों, बेनगोरा नार्जारि, UG ब्रह्म बिथांजोंबो आं सावरायदों जे जातीय इन्टारेस्टआव जोङो हाबा मावलांनांगोन आरो मालाबा जातिनि सार्थआव रल लानायाव जोङो गोबां खोथाखौ जोङो रिक्स लानानै माने हाबा मावनो गोनां जायो। सान्तिनि बाथ्राखौ जों बुंदों, सोरबाया असान्ति बाथ्रा बुंदों, सोरबाया हिंसानि बाथ्रा बुङो, जों अहिंसानि बाथ्रा बुंदों, सोरबाया भाइलेन्सनि बाथ्रा बुंदों, जों नन भाइलेन्सनि बाथ्रा बुंदों, जोङो डेम'क्रेसिनि डेम'क्रेटिक सार्थनि बाथ्रा बुङो, सोरबाया नान डेम'क्रेटिक खोथा बुंदों। दा बेयाव मा उद्देश्य लानानै बे खोथाफोरखौ बुंदों बेफोर भाइरेलजों बेफोर माने भाइरेल खालामनानै सोरबाया गाज्रि खोथा लिरोबाबो, सोरबाया गाज्रि भाषा बुङोब्लाबो, आंखौ सोंखारिब्लाबो हारि दानायनि थाखाय, हारिनि सार्थनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेसन, सान्थि गायसननांगौ, NDBनि जेंना जेंसि सुस्रांनाय, बिथांमोननि केस, बिथांमोननि जेलाव थानाय जोंनि बिदा फंबायखौ लाबोनांगौनि थाखाय भारत सरकारजों, आसाम सरकारजों नेसनेल जि मोनसे कमिटमेन्ट दङ बिनि आधाराव जि खामानि मावनांगौ बेखौ एबसुआ एक बिन्दुबो दोरोदा। दा बेखायनो बेबायदि फिसा फिसौ